Hai लोगोफोर खुलुमबाय आंनि YouTube चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय थाबाय दायो जों हाबा जानो थांगासिनो दङ साइकेलजों मैया नोंथांमोननो आङो जेसे हायो दिन्थिलांगोन नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम साइकेलजोंसो जों हाबा जानो थांगासिनो दङ नैया दासो खुदुमगुरि मोनदो टेङाबारियाव हाबा जानो थांगासिनो दङ गोसोआव दङ नोंनि sống thế này cơ